दाङाबाजि जानायाव 534 सा सुबुङा जिउ गोमानांदोंमोन। जे बेखौ प्रिजार्भ खालामगोन, एभेलेबल मास्टार एपइन्टमेन्ट होगोन, स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामगोन होननानै, नाथाय नुनो मोनबाय जे जोंना मास्टारफ्रासो खमायलांजोब्बाय, गैलिया दिनै थैनायनि लामायाव। दा नुदों बे एकर्डखौ दफाखौ इमप्लिमेन्टेसन खालामनायनि बादै बर' साहित्य सभाजों एबसुजों जे बे इडुकेसन एवार्डनेस खालामदों, जुदि फोरोंगिरियानो गैया, फरायसालियानो गैया, स्टुडेन्टआनो गैयाब्ला एवार्डनेसखौ माखौ खालामनो? बर' जाथिनि थाखाय नांनाया 1987 निफ्राय आरम्भ जादोंमोन। एनडिएफबिआ हाथियार दावहा नांदोंमोन आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव आबसुआ मोनसे डेम'क्रेटिक भाबे दावहा नांदोंमोन। गिबियावनो आं एनि टाइम निउसनि गासैबो नायगिरि आरो एनि टाइमनि सोद्रोमाफोरनिसिम आं बरायबाय। आथिखालाव बर' समाजाव बा बर'नि राजखान्थि थिलियाव जि थासारि सोमजिदों, बे थासारिनि सायाव आङो माखासे बुंफोरथि बुंनो सानदों। जे जोंनि बर' हारिया मोनसे सिमां आरो जोंनि मोन्थायखौ लानानै गोलाव समनिफ्रायनो जि सेपारेट स्टेट बर'लेण्ड दाबिबोदोंमोन, बे दाबिबोनायनि सायाव थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालि जि पिस एकर्डनि मुङाव मोनसे एकर्ड खालामबाय, बे एकर्डखौ लानानै दा जिबायदि बेले बेजे सोमजिदों, बे बेले बेजेखौ सुस्रांनो नागारै बेजेखौ आरोबाव गुबुंले खालामनो थाखाय जोङो गावजों गाव हाब्रु सारलायनानै जि राजखान्थि गेलेदों, बेखौ जों दुखु फोरमायदों। खारन मानो दुखु फोरमायदों होनोबा, जोङो सनितपुर आरो बिश्वनाथनि रायजोफ्रा दिनैसिम मोनथाम एकर्ड जाना थांनायावबो जों मोनसेबो एकर्डआव जोंनि फंसेबो बाथ्रा सोफाजानायखौ जों नुनो मोनाखै। बेराफारसे बेखौ लानानै बुंदोंसो दे एइबारनि एकर्डआव 3.1 बे साब क्ल'जआव लिरनाय बायदि माने एरियाखौ सोफागोन होननानैसो लिरनाय दं, बर' गामिखौ सोफागोन होननायसो लिरनाय दं, 50%नि एबभ कन्टिगुवास एरियाखौ सोफागोन होननायसो दं। बेयाव नाथाय सनितपुर आरो बिश्वनाथखौ सोफागोन होननानै लिरनाय गैया। अब्ला जोंनि माखासे राजनिथि दैदेनगिरिफ्रा माखौ लानानै सनितपुर बिश्वनाथआ हाबगोन एबा हाबा, बे बाथ्राखौ लानानै दान्थे बिथान्थे जानायखौ जों सनितपुर आरो बिश्वनाथनि रायजो राजानि जानानै दुखु फोरमायदों। जों सानो जे जोंनि जिथुनाखि सेक्रिफाइस, जोंनि सनितपुर आरो बिश्वनाथनि जिथु सेक्रिफाइस, जि बिहोमा दं बर'लेण्ड बिनायाव, बे बिहोमाखौ नेवसिनो हाया। मानोना 1989नि गहपुरनि दाङाबाजि उनावसो बर'खौ फार्स्ट टाइमनि थाखाय ट्राइपार्टाइटआव दिल्लीयाव हांख्रायदोंमोन। दा बे बाथ्राखौ लानानै दिनै गासिबो बावगारलांजोब्बाय आरो बावगारलांसेयावबो दिनै जोंनि बे मोननै डिस्ट्रिक्टखौ लानानै राजखान्थि गेलेबाय थानायसो जों नुनो मोन्दों। दा बावैसो जिहेतुके दुलाराय बर' फरायसा आफादा फार्स्टआव सिगनेटरिस जानानै बै समनि प्रमद बर' आरो लरेन्स इस्लारिया गिबि सिरियाव सिगनेटरिस जानानै कमप्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल सल्युसन होनना बुंबाय। नाथाय माब्रै बिटिआर एकर्डआ बर' जाथिनि थाखाय कमप्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल सल्युसन जानो हाखो? जेरावनोखि बर'फोरनि जि मोन्थाय, जि एरिया बिनाय, बे एरिया हाबस'नायाव माब्रै कमप्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल जानो हागौ? दा बे बाथ्राखौ लानानै माखासे साननो हानाय सांग्रां बर' जोहोलावफ्रा सानफिननानै, बर'नि सानसुमैफ्रा सानफिननानै, गोदोनि मेलेमजिबिफ्रा साननानै दिनै बर'फ्रा जे बे बिटिआर एकर्डजों जे मोनसे जाफुंनाय जायाखै, बिनिखायनो मोनसे गोथौयै सानलायनाय थांनाय 9 आगस्ट खालि दिल्लीयाव जिथुनाखि जन्तर मन्तराव धरना हैदों, जों बेखौ गोजोननाय मोन्दों। खारन बर'नि जिथुनाखि आवाज, बर'नि जिथुनाखि सिमांनि बयनिबो थैजों बोहैनाय जिथुनाखि राव, बे रावखौ जे दिल्लीयाव आरोबाव दैखांहैदों, बेनि थाखाय जोङो गोसो गोरबोनिफ्राय जोङो थेंक्स हरदों बयनोबो। बै
9 आगस्ट खालि थांनाय गासैबो जों इन्टेलेक्चुयेल बर'नि मेलेमजिबि बर'नि माने समाज संगठन जायफोरनिखि बाहागो लाहैदों जों माने गोसो गोरबोनिफ्राय साबायखर होदों आरो जों सानो बिथांमोननि साननाय बिथांमोननि जिथुनाखि दाबि बे गेबेङै थांनानै जाहाथे बर'नि सिमां बर' रायजोनि जिथुनाखि बिनाय गांनाय उखैनायखौ बिफुंहैनो हायो जों बेखौ सानो खारन जोङो बाव नुदों जे बड' नेशनेल स्टुडेन्टस इउनियन बनसु आरो आबसु जों सानदों मा बे मोननैजों दान्थे बिथान्थे गावजों गाव सोंखारिलायनायखौ गारलायनांगौ गारनानै जोङो खौसेयै बर'नि गिबि माने जोंनि गांनाय उखैनाय दाबि बे दाबिनि सायावसो जों सावरायनांगौ जे बेखौसो बुंनांगौ जे जि आफादानो जायाथों मानो बर'नि जिथुनाखि दाबि दैखांहैनाय दिल्लीयाव दाबि दैखांहैनाया थारैनो बे मोनथावना नंगौना नङा बेखौसो बुंनांगौ जुदि मोनथावना नङाबा जायफोर सोंखारिदों बिथांमोना बुंनांगौ जे बर'फोरनि थाखाय बर' रायजो बिनांगौनि खोथा गैला बड'लेण्ड बिनांगौनि खोथा बिटिआरआनो जथेस्थ' होनना बुंनांगौ आरो जुदि जथेस्थ' नङाबा बिनायखौ बादा होनायनि बिथांमोना मोन्थाय गैया होननानै जों सानो आरो मोनसे बाथ्रा जों दिनै नुनो मोनदों जे बर' बिटिआर एकर्डनि जिथुनाखि 6.3 क्ल'जआव दङ जे आसाम गभर्नमेन्टआ माने थाखो 3निफ्राय मेथमेटिक्स आरो साइन्सखौ इंलिश मिडियामाव फरायसिगोन आरो बेराफारसे जोंनि सनितपुर आरो बिश्वनाथनि जिथुनाखि बर' फरायसालिनि अबस्था फोरोंगिरियानो गोबाङावनो गैलिया आरो गोबां फरायसालियाव मिडियामा थैबाय जेरावनोखि एकर्डनि 6.3 आव क्ल'जआव लिरखानाय दं जे बेखौ प्रिजार्भ खालामगोन एभेलेबल मास्टार एपइन्टमेन्ट होगोन स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामगोन होननानै नाथाय नुनो मोनबाय जे जोंना मास्टारफ्रासो खमायलांजोब्बाय गैलिया दिनै थैनायनि लामायाव दा नुदों बे एकर्डखौ दफाखौ इमप्लिमेन्टेसन खालामनायनि बादै बर' साहित्य सभाजों एबसुजों जे बे इडुकेसन एवार्डनेस खालामदों जुदि फोरोंगिरियानो गैया फरायसालियानो गैया स्टुडेन्टआनो गैयाब्ला एवार्डनेसखौ माखौ खालामनो गतिके जों सानो जुदि बर' जातिखौ बर' रावखौ जुदि गेबें खालामनोबा बे एवार्डनेस खालामनायनि गिबियावनो बे 6.3 दफाखौ एके प्रपारलि इमिडियेट इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ होननानै गभर्नमेन्टखौ नारसिननांगौसो मोनसे दुखुनांथाव बाथ्राया बेबो जे 1989 जोंनि बर'नि दावहा बर' जातिनि थाखाय नांनाया 1987निफ्राय आरम्भ जादोंमोन एनडिएफबिआ हाथियार दावहा नांदोंमोन आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव आबसुआ मोनसे डेम'क्रेटिक भाबे दावहा नांदोंमोन बे दावहायाव जोंनि गहपुरनिफ्रायनो बिहेखे गहपुराव बै समाव 1989आव कमिउनेल क्लेश जानानै दाङाबाजि जानायाव 534 सुबुङा जिउ गोमानांदोंमोन नाथाय बिएसि जाबाय बिटिसि जाबाय बिटिआर जाबाय गोबाङानो बिसिनि थाखाय रिहेबिलिटेसन मोनबाय एक्स-ग्रेसिया ग्रान्ट मोनबाय दिनैसिम जोंनि बे बिटिसिनि बाहेरायाव थानाय जोंनि गहपुर बा सनितपुर एबा बिश्वनाथनि जायनिखि मार्टियार्सफोर बे मार्टियार्सफ्रा प्रपार रिहेबिलिटेसन आरो एक्स-ग्रेसिया ग्रान्टखौ दिनैसिम मोननो हायाखै आरो जों बावैसो खोनाबावदों बिटिआरआव 1500नि थाखाय 5 लाखसो एक्स-ग्रेसिया ग्रान्टखौ बिल पास खालामबाय नाथाय जोंनि गहपुर आरो सनितपुरनि थाखाय बेयावबो जोंनि खुनु इनक्लुड मेनसन गैया दा बिनिखायनो जों दुखु नाङो माखौ लानानै बिसोर गोलेरनि मोदै हुगारबाय थायो जोंनि बिश्वनाथ आरो सनितपुरखौ लानानै जों सानो दिनै बुंनो सानो बिथांमोनहा सनितपुर बिश्वनाथखौ माला हाबगोन होनना बुङो बिथांमोनहा जुदि एकर्डखौ प्रपार इमप्लिमेन्टेसन खालामो जों सानदों आं खावलायनोसो लुगैदों जुदि 24नि पार्लियामेन्ट इलेक्सननि सिगां जुदि बिटिआरआ प्रपारलि जुदि एक्सटेनसन जायाब्ला जोङो आं खावलायनोसो सनितपुरनि गासैबो तेजपुर माने पार्लियामेन्टारि समस्तिनि मानसिफ्रा सासेबो भट होनो नाङा बयकट खालामनांगौ आरो दिनै सिगनेटारिसफ्रा बुंनांगौ जे 24नि सिगां बिटिआर एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन खालामजोबनो हायाब्लाबो बे बिटिआर एक्सटेनसनखौ खालामग्रोनांगौ होननानै आरो बेखौ जुदि खालामनो थांनाय 9 अक्ट'आव बिटिआर एकर्डनि सोमोन्दै सावरायनो थांदों खिन्थु आं बेखौ नुनानै लाजिनोसो ओंखारदों मानो लाजिनो ओंखारदों होनना बुंबा एकर्ड इमप्लिमेन्टेसन खालामनांगौनि दफा इमप्लिमेन्टेसन खालामनांगौनि दायित्वआ जाहैबाय गभर्नमेन्ट आरो सिगनेटारिसफोर दिनै जों नुबाय सिगनेटारिसआव जों नुदों
फार्स्ट सिगनेटारिसआव दं प्रमद बर' आरो लरेन्स इस्लारि, रन्जन दैमारि, गबिन्द बसुमतारि, सावरायग्रा बसुमतारि, बेनिफ्राय गबिन्द बसुमतारि, बेनिफ्राय धीरेन बर', बिनि उनाव दङ मिहिनेश्वर बसुमतारि। नाथाय बिथांमोननि मादाव जों दाखालि सावरायनायाव नुबाय सासेबो गैया। अब्ला बिथांमोना बेरायनोसो थांदोंमोन ना दफा इमप्लिमेन्टेसन खालामनो थांदोंमोन, जोंखौ बेसेबां थगायनो। आरो दिनै कमिसननि रिपर्टआ बोरो आगोलाव पिपि भार्मामोन, पिपि भार्माया मा रिपर्ट होखो आरो बिनि उनाव भुटाननिखौ चेयारमेन खालामना होबाय। दिनै बिथांमोननि रिपर्टखौ लानानैसो इमप्लिमेन्टेसन जागोन, बिथांमोननि रिपर्टखौ लानानैसो एक्सक्लुसन आरो इनक्लुसना जागोन। दा बिथांमोननि रिपर्टखौ प्रपारलि साबमिट खालाममारदोंना खालाममाराखै बेखौ लायालासिनो सनितपुरा हाबगोन बिश्वनाथा हाबगोन होनबाय थानानै बिदि गोलेरनि मोदै हुगारनानै दुखु खालामबाय थानायखौ जोङो मोनसे जोंखौ राजनिति खैसारि सानानै जोंखौ हेंगिं खालामना दोननायखौ जों सानो। जायनि जाहोनाव दिनै जोंना बिटिआरआवबो हाबाखिसै, बिकेडब्लिउएसआवबो हाबासै। दिनै बिकेडब्लिउएसआव हाबैनि जाहोनाव जिहेतुके होनखादोंमोन बिकेडब्लिउएसनि जिथुनिखि बानायनायनि जिथुनिखि आन्दोआव थानाय जिथुनिखि कन्डिसन, बे कन्डिसनाव होनखादोंमोन बिकेडब्लिउएसआ एक्सक्लुडिं प्रेजेन्ट अट'नमास काउन्सिल होननानै। होमबा जोंना गहपुरनि, बिश्वनाथनि, सनितपुरनि बर' गामिया मोनसेबो काउन्सिलाव गोलैखायामोन। दिनै बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ दानानै सरकारा ना सोरनिबा खैसारियाव बेनि हेड अफिसखौ सानजारि नोगोराव लांफ्लानानै जेरावनोखि मिसिं अट'नमास काउन्सिल दंखायोमोन, दिनै बेखौ दाननानै गुवाहाटियाव लांफिनबाय। किन्तु जों सानो, जों आसा खालामदोंमोन जुदि जोंना बिश्वनाथ आरो सनितपुरा थायोमोनबा, हेड अफिसा जुदि गहपुर आरो माने सनितपुरनि भितराव अबेबा मोनसेयाव जायोमोनबा बे कुनु अट'नमास काउन्सिलावबो गोलैखायामोन, जोंना हाबगौमोन। जों बेखौ बुंनो सानाखै जे जों बर' कसारि अट'नमास काउन्सिला जों नागिरो बिटिआरखौ बा एक्सटेनसनखौ नागिरा होननानै। किन्तु जों होनखादोंमोन सिगां एक्सटेनसन बिनि उनावसो बिकेडब्लिउएसनि सिमा थिग खालामनाय होननानै। दिनै मोनसेबो गैया, जायनि जाहोनाव जोङो मोननैनिफ्रायबो माने डिप्राइभ जाना दङ। बेनिखायनो जों खावलायनो सानदों एकर्डखौ जुदि बिटिआर एकर्डखौ जुदि इमप्लिमेन्टेसन खालामोबा सिगनेटरिसफ्रा ट्राइपार्टाइटआव जिरायफिननांगौ, फ्रेश डायलग खालामफिननांगौ, नङाबा जयैनो बेखौ डिनाउन्स खालामनानै आरो फिन खेबसेबाव माने बर'लेण्डखौ दाबि खालामफिननानै फुल फ्लेजेड स्टेट दाबि खालामनांगौ। खारन ओरैनो जों खोनानायाव 2024नि सिगाङाव इन्डियायाव माखासे गोदान स्मल स्टेट क्रिएसन खालामगोन होननानै जों मोनसे सुलुंनिफ्राय मोनथिदों। बेनिखायनो जोङो खावलायदों जुदिहे गोथौयै सानोबा बिहारनि पलिटिक्सखौ जुदि जोङो एग्जाम्पल हिसाबै लायोबा, जोङो दिनै जोंनि बर'फोरनि थानाय फिसा फिसा जुदि पलिटिकेल पार्टिफ्रा जुदि ज' जालायनानै नितिश कुमारनि आदर्शखौ लानानै जुदि जोङो फ्रेश डायलग खालामफिनोबा, जेरै बिएससिखौ डिनाउन्स खालामनानै 96आव आखौबो सेपारेट स्टेट बिनानै बिएलटिआ 2003 सनाव माने बिटिसि सुक्ति खालामदोंमोन। दिनै जों मानो हाया बिटिआर सुक्तिखौ डिनाउन्स खालामनो? खारन 60 स्क्रेप जाबाय। बेनिखायनो जों सानदों, जों आसा खालामदों, जों खौसेयै गोथौयै सिन्था खालामनानै बर' जाथिनि मोनसे गोदान सिमां लानानै जों जाहाथे खौसेयै आवगायलाङो। आं बेनिखायनो सोरबा सानसुमा खुंगुर बैसोमुतिरिखौ सोंखारिनानै, सोरबा दावराव देख्रेबखौ सोंखारिनानै, सोरबा दिपेन बर'खौ सोंखारिनानै, सोरबा मनजित मन्जिलखौ सोंखारिनानै बे जोङो बर' जाथिया मालाबाबो जौगानाय लामायाव आगान सुरनो हाया। बेनिखायनो जोङो गासैबो एंगारलायनानै खौसेयै जोङो ज' जानानै जोङो जाथिनि थाखाय खामानि मावनो थाखाय जों बिटिसिनि बाहेरनि, बिकेडब्लिउएसनि बाहेरनि जाना जोङो बयखौबो खावलायो। बेनो जोंनि हास्थायनाय।